बरिंसो मोनथारबाय आङो आरोथ' लकडाउन नै टिभिखौनो दसे नायनोसै आं नायनो बे गोसोखांनायाबो माबायदिथाय माब्लाबा समाव नंखाय फिसाखौनो गोसोखांबाबो गोसोआवनो फैया आरो माब्लाबा बिदिनो बावनो जानानै सानबाबो दङ बावनो हाया दिनै नोंनि गैयियाव मोनसेल' फाराग दं आं जेसेबांखि मिनि खुसि थाया आंनि मानो दुखुजों सेम खालै मेगनाव मा होनबावनो आरोना जोबफ्रामबो मोदै फैयो र' चेनेलखौनो सोलायनोसै आं जाबाय जुरि बांद्राय गाबबाय थाबा जाम्बिस जासिगोन नोङो र' बेलेगखौनो नायनोसै आं मद खाওক आरो कभिडৰ পৰা बाচি থাকক कभिड ভ্যাকসিনে बेलाय आरो मा निउस जालायखो আপোনাক ৰক্ষা কৰিব बिदिबालाय माथो आंहा कर'नायानो जाखानाय नंला भेरि गुड जुरि साला बे कर'नायाबो मालानि जुगाव थांबावनांगौ जाखो मालाबानो सोरांबाय माथो सिखारनांसिगोनलै मेमा मोनसे फाइलखौ साबमिट खालाम थिनदोंमोन बोथोराबो दसेनो सान्दुं दुङो दसेनो बारहुंखा बारलाय अखा हालाय है बोथोरफोराबो जेबो थिगानो गैला आयै अबाव थाङामोन नों आयै माबा आबा आं बै नोमादैनाव थांदोंमोन दसे एफा बेरेफुंजानिलाय मानो थाङामोन आयै माबाहाय आबा थामफुलिया जोंना हाबा जाहैबायनोहाय मा बेखौनो दसे थांब्रबदोंमोन आङो आया उन्दैया माला माला बेबायदि जाहैखो बेलाय दानि गथ'फोर मा बुंबावनो आरो आबा जेबो बुजिला बिदियावनो बेबायदि खालामब्रबसै आरो ओमफ्राय सोरजों जाहैखो बेलाय माबानोहाय गावसोर सानैजों गोसो थोलायखायोमोननो बे दखरसे गामि बारनानैनो हौवायालाय माथो मावोनो मावनायालाय जेबो मावा होननाय खोनादों आङो बिमा बिफाफोरा खांनानै फेदेरनानै मोजाङै हरनो सानो दानि गथ'फोर सोरखौ मा बुंनो आरो गाव गाबागाव फसायनोसै गाव गाबागाव थांनोसै माथो होनबावनो आरो दे आबा बेफोरखौ बाद दोनथ'दो थांदो दे मोखांफोरा सुइदो आं साहा गरम खालामना लायनि आं दायो सोलाबबा खनसे थांना फैगोन पामफ्लिमोननाव दे आबा थांबानो जाबाय ओमफ्राय आबा माबाहाय आं एसे लाइ लाफा फोगौमोन न'नि बारियाव सोलाबोबा दसे हालेवना होलाय आबा जागोन दे आयै एसे मैगंफोर फोलाबायनि आङो नै आबा मा जाखो आयै दे आबा दोनथ'दो दसे ओंखाम एसे जाना लाफैग्रोदो आयै दा दसे उनाव जानोसै नामा नाङा दे आबा एसे जाफैखादो फै र' आयै दे आथिं आखाइ एसे सुनानै जाना लाफैग्रो एसे दा जाबाय थागोन दे खामानिफोरा दोनथ' दसे दे आयै नों थांग्रोदो आं फैगासिनो दे थाब फै दे आबा जा दे जा ओंख्रिया गोथाव जादोंना आबा आयै नों संनाया आरो माब्लाबा
गोथाव जाया जाफेरदोंना ओमफ्राय आबा हा अफिसावलाय थांनाङामोन नामा आइ थांनांथ'आ माने न'निफ्रायनो अनलाइन खामानि जागोन आरो लकडाउन सोलिगासिनो ना आइ औहाय आबा बे लकडाउनाबो जोबनायनि नामानो लाला माथो ओरै फारसेथिं बेमाराबो जाया नङा जागासिनो आइ बेनोथ' आबा बेरामफोराबो जात जाथारो नङा होमबा ना जोबनोनो रोङो ना हामनो रोङो माथो खालामबावनो आइ औ आबा ओमफ्राय आबा इमिनो दख'ना बायनायालाय हैखो ना माखो हैथ'वाखैमोनलै आइ हा दसे हैब्रबबालाय माथो जायो आबा जायनो बायदों हा हैना फैदो आरो मोजां मोनगोन ना बेबो औ आइ नोंनि अफिसनि मानसिफोरालाय सार मेडाम मोना माबायदि आबा मोजाङानो आइ मेडामाबो बिराद मोजां आइ ए हिन्जावसासो नामा औलै आइ दे आबा नों मोजां न' लुनो हाबा जोंनाव खेबसे लिंहरबानो जाबाय आबा औ आइ दे जादो आबा माबाफोर नांगौ जायोबा आंखौ बुंबानो जाबाय दे जागोन वा दिनैहायलाय मानो खबर गैयालासे इस आं फैनो मोना नामा इस बिदि नङाना ओमफ्राय माथो जेबो फनबो हराखै जेबो खिन्थाहराखैबो बेनोथ' सारप्राइज जाबायना नोंबो सारप्राइज होनो रोंलायबाय नामा रोंनायाथ' रोङामोन नाथाय दा रोंबाय आं नोंनो माबा मोनसे लाबोदों मा जाथावथाव दे बे दिनै खिन्थानाय मा लाबोदों नों आंनो न' आं खिन्थाया नों गावनो खेवनानै नायदो ओमफ्रायलाय मानि खुसियाव आंनि पेमेन्ट मोनजेननायनि वाव मालायसो न' नायद' मोजां मोनगोन ना मोना आयु माथो आंनि दख'ना लाबोदों नोङो औ नों मोजां मोनदोंना मोनाखै नों लाबोनायखौ आरो आं मोजां मोना जायोना एमे आं नोंसिनि आइ आरो जुरिनोबो लाबोदोंमोन आं नोंनो होलांनोसै आं नों बिसोरनो होदो दे नोंसो लाबोदों नोंनो होलाङा मानो नाथाय आंखौ गाज्रि मोनजानो गिदों नामा आं नोंखौ माला गाज्रि मोनफेरा नों हैनानै फैदो आब' सुरियाबो न'आवनो दंखायो दे बिदिबा नों रायलायहैदो आं नोंनो साहा फुदुंनानै लायनि औ दे साहा लोङाबा आं हगार हरखायाना नोंखौ बाय
जुरि बर'सा दे होमबा आं दा दसे उनाव कल खालामफिनगोन बाय आंनोलाय मानो लाबोनांलायगौ गासैनोबो लाबोखादोंमोन आं थेंक इउ जिरायना मानो गसंबाय थादों जिरायदो नांथ'ला दे अके दे बिदिबा जुरि आं फंसे खोथा बुंनि नोंखौ जुरि जौखौ लोंनाङा निसाया देहानि थाखाय मोजां नङा हायोबा हुदा खालामनानै लानाङा आं थांसै थाथ'दो निशा आगै दंना गैया जाखोथाय न'आवबा मानसि दंना गैया जानोबा दंना गैयाबा आगै रोमै माथो सिरि रावबो होआ